नोंथाङा उन्दुनाय समाव मबाइलखौ गान्दु सिङाव लानानै उन्दुयो नामा? जुदि उन्दुनाय समाव गान्दुआव मबाइल लानानै उन्दुयो अब्ला बे खौरांखौ नायनायनि उनाव सांग्रां जादो। उन्दुनाय समाव गान्दुआव एबा सेराव मबाइल लानानै उन्दुनाया खैफोद गोनां। मबाइलनिफ्राय सोमजिनाय रेडिएसना लोरबां खालामो नोंथांनि मेलेमखौ। साइलेन्ट किलार जानो हागौ नोंथांनि मोजां मोननाय मबाइलआ। गोबां सुबुंफ्रानो उन्दुनाय समाव मबाइल एबा जानबुंखौ गान्दु सिङाव लानानै उन्दुनाय हुदा दं आरो नोंथाङाबो बेबादि हुदा थानो हागौ, नाथाय बे हुदाया नोंथांखौ खैफोदाव खोख्लैगोन। मख'जाथावदि थांनाय कभिडनि जाथायनिफ्रायनो बांसिन बेबादि हुदाया जानो हमदों। नाथाय नोंथांनि बे गान्दु सेराव दोननानै उन्दुनायादि नोंथांखौ बेसेबां गिलु-बालु खैफोदाव खोख्लैहोगोन बेखौ नों सानदांनोनो हानाय नङा। सुबुंनि जिउआ खनसेल' आरो जिउआ थांफिननायनि उनाव फिन खनसे मोनफिननो हाया। बिदिब्ला फैदो मिथिना लानि सुइच अन खालामनानै मानो लाखिनो नाङा जानबुंखौ। मख'जाथावदि हादोरनि 65% जानबुंखौ अन खालामनानै सेराव दोननानै उन्दुयो। खाथियाव दोननाय मबाइलनिफ्राय जा गिथावना रेडिएसन सोमजियो, बे रेडिएसना देहा आरो मेलेमखौ लोरबां खालामो, जायनि जाउनाव खर' थिं थिं सानाय, जरा जरा सानाय बायदि बायदि गिथावना जेंनायाव भुगिनो गोनां जायो। बेनिखायनो उन्दुनाय समाव खमैबो जानबुंखौ 3-4 फुटनि जानगाराव दोननानैसो उन्दुनो नांगौ। हादोराव मबाइलखौ बेबादि उन्दुनाय समाव गान्दु सेराव एबा देहानि जायखिजाया अंगनि सेराव लाखिनाया गोबां दं आरो बेनिफ्राय गोबां सुबुङा गिथावना मेलेमनि लोरबां आरो देहानि थासारि गाज्रि जानायखौ हमनो हागासिनो दं। नोंथाङा उन्दुनाय समाव मबाइलखौ गान्दु सिङाव लानानै उन्दुयो नामा? जुदि उन्दुनाय समाव गान्दुआव मबाइल लानानै उन्दुयो अब्ला बे खौरांखौ नायनायनि उनाव सांग्रां जादो। उन्दुनाय समाव गान्दुआव एबा सेराव मबाइल लानानै उन्दुनाया खैफोद गोनां। मबाइलनिफ्राय सोमजिनाय रेडिएसना लोरबां खालामो नोंथांनि मेलेमखौ। साइलेन्ट किलार जानो हागौ नोंथांनि मोजां मोननाय मबाइलआ। गोबां सुबुंफ्रानो उन्दुनाय समाव मबाइल एबा जानबुंखौ गान्दु सिङाव लानानै उन्दुनाय हुदा दं आरो नोंथाङाबो बेबादि हुदा थानो हागौ, नाथाय बे हुदाया नोंथांखौ खैफोदाव खोख्लैगोन। मख'जाथावदि थांनाय कभिडनि जाथायनिफ्रायनो बांसिन बेबादि हुदाया जानो हमदों। नाथाय नोंथांनि बे गान्दु सेराव दोननानै उन्दुनायादि नोंथांखौ बेसेबां गिलु-बालु खैफोदाव खोख्लैहोगोन बेखौ नों सानदांनोनो हानाय नङा। सुबुंनि जिउआ खनसेल' आरो जिउआ थांफिननायनि उनाव फिन खनसे मोनफिननो हाया। बिदिब्ला फैदो मिथिना लानि सुइच अन खालामनानै मानो लाखिनो नाङा जानबुंखौ। मख'जाथावदि हादोरनि 65% जानबुंखौ अन खालामनानै सेराव दोननानै उन्दुयो। खाथियाव दोननाय मबाइलनिफ्राय जा गिथावना रेडिएसन सोमजियो, बे रेडिएसना देहा आरो मेलेमखौ लोरबां खालामो, जायनि जाउनाव खर' थिं थिं सानाय, जरा जरा सानाय बायदि बायदि गिथावना जेंनायाव भुगिनो गोनां जायो। बेनिखायनो उन्दुनाय समाव खमैबो जानबुंखौ 3-4 फुटनि जानगाराव दोननानैसो उन्दुनो नांगौ। हादोराव मबाइलखौ बेबादि उन्दुनाय समाव गान्दु सेराव एबा देहानि जायखिजाया अंगनि सेराव लाखिनाया गोबां दं आरो बेनिफ्राय गोबां सुबुङा गिथावना मेलेमनि लोरबां आरो देहानि थासारि गाज्रि जानायखौ हमनो हागासिनो दं।